हेल' लोगोफोर जों दिल्ली हाबफैबाय दिल्ली बर्डार क्रस खालामनानै जों दिल्ली गेजेराव दङ दायो जोङो दायो आलिपुराव दङ जों दा आसाम भवनाव थांनो नागिरदों नै सासेना पाम्पसार जादोंमोन लोगोफोर नै माने बेखौ बानायगासिनो दङ बिथांमोना पाम्पसार जादों नै साइकेला ओंखायनो एसे लेट जाबाय नङाबा जों एसे थाबै मोनहैगौमोन स' जोंखौ बड'लेण्ड भवनाव लांगोन होनना बुंदोंमोन दा माने बड'लेण्ड भवननिफ्राय माबा आसाम भवनाव लांनो होनना बुंबाय आरो दायो स' जेबो नङा जों जेबो गाज्रि मोनाखै जों आसाम भवनाव थानानै साननैसो रेस्ट खालामनोसै ओमफ्राय डिसिसनखौ लानोसै जे माजों थांनाय जायो या गारिखौ बुक खालामना थांनाय जायो ना जोंथिंबोला साइकेलजों थांनाय जायो बा ट्रेनजों थांनाय जायो माजों थांनाय जायो माने जों साक्सेस खालामहैनोसै बेवहाय सानैसो जों सावरायनानै बयजोंबो मेंनायालाय मेंबाय गोबोरै गरमबो बिरादथार दिनै नै बेलेगफोराबो थाबायलागासिनो दं बिदिनो साननै सानथाम जालायबाय दुगैनोबो मोनाखै मानसियाबो गोसोम जाजोब्बाय नै ससे गोसोम ससे गुफुरसो जाजोबलायबाय माबो उफाय गैया दा जों नैबे लामाजोंनो थांनो नागिरदों आसाम भवनाव दा लामायाबो हेब्रे दुब्रेथार जोङो आरो एबारसो फार्स्ट टाइम दिल्लीयाव फैदों नालाय दा बोरै थांगोन मिथियाखै दैफोरखौबो लाबाबो दसेयावनो गुदुं जायो दै थान्दाबो जि लोंनो लुबैदों दै थान्दाबो मोनाखै स' एबार लामायाव अबा दै दुबाथाय थान्दायै मजा लोंनांसिगोन हेल' गाइस नोंसोर बुंनायसाय जोङो आसाम भवनाव थानानै जेनेबा सरकारनि हेल्प लानानै सरकारनि फारसे बायदि थांनो ना जों जेरैबायदि डिसिसन लादो साइकेलजों थांनो होननानै साइकेलजों थांनो होननानै डिसिसन लादो थिग बिदिजों थांनाया मोजां जागोन ना मायो नोंसोर बुंहरनाय लोगोफोर बयबो जोंनि मोजांनि थाखाय बुंहरलाय लोगोफोर एसे जाहाथे जोङो इयुनाव जेरावबो टेकलिफ जायो जुदि नोंसोरनि सापर्ट थाबाय थायोबा ना लोगोफोर जोङो साइकेलजों थांगोन होनना सानदों आरो बे आसाम भवनाव रेस्ट खालामनानै बिदिनोथ' ओरैबाबो जोंनि आसाम भवनाव थाबाबो जोंनि थासारिनि थाखायल' जागोन नालाय बियो ओमफ्राय बिनि उनावथ' जेनिफ्राय जि डिसिसन जोंसो लानांगोन बेनिखायनो जोंबो डिसिसनखौ जों गावबागाव लानो सानाखै आरो दा नोंसोर लोगोफोरा बयबो बुंना होदो जोंनिया माथिं मोजां जागोन जों साइकेलजों थांनायानो हाममारगोन ना आसाम भवनाव थानानै सरकारनि फारसे लामा नायबाय थानाया हामगोन नोंसोर बुंना हो लोगोफोर एसे सोरबाफोर एसे मिथिनाय बुजिनाय दङ ओंखामखौलाय मोजाङैनो मोनजाबोदो लामायाव बारा फैसा थाखा खरसा जायाखै मेंजोब्बाय बोरायबो सासे दङ 50 इयार्स नाथाय डेन्जारसो जोंनो हाबावा जोंनिख्रुइबो बांसिन मोजां साइकेल सालायो मालाय बोलो दङ बोरायबाबो जों गासैबो आसामनि गोजा सनितपुरनि ओमफ्राय आरो बाक्सानिल' ओमफ्राय बाखि रावबो नङा आरो सनितपुरानो बांसिन दङ जोङो आंबो सनितपुरनिनो आंनि मुङा बदार बसुमतारी होनना बुङो स' आं दाहाय बेलासिहालागै फट' मोनसे आपल'ड खालायगोन आरो ना आफ्टार बिफर माने जों बिथिं थानाय समाव बोरैमोन ओमफ्राय आरो दा फैनानै माबोरै जाफैदों आरो बेखौ बयनोबो देखायना होगोन आं दाहायो आफ्टार बिफर नोंसोरो माने नायदो बेसेबां चेन्ज जादों जोङो बेसेबां गुफुर जाजोब्बाय मानसिफोरा स' टेनसननिथ' इमान तकलिफ गैया माने बेयावहाय दिल्ली बर्डारावहाय जोंखौ फैनो होआखैमोन ओमफ्राय पुलिसफोरानो जेनेबा पास गैयाखाय जोंखौ गेटजों फैनो होआसै ओमफ्राय पुलिसफोरानो आरो सासे आइडिया हरबाय जे नोंसोर गामिनि लामाजों ओरै थां ओमफ्राय इथिंनिफ्राय ओंखारलां होननानै बुंदों ओमफ्राय जों इथिंनिफ्राय फैबाय आरो
स' लोगो बिथिं फैनाया जोंनि थाखाय मोजां जादों या गाज्रि जादों बुंना होलाय लोगोफोर जों सिखाव सेरेबबो फैनाय बायदिखाय गाज्रिसो जाबाय नामाथाय आं बिदिबो सानलाय लांबाय माने जोंनाव पासबो गैया नालाय जों उपायबो गैया आरो जोंनोथ' थांनायनि लामा नांथारगौ नालाय बिनि थाखायनो माबाबाय आरो जों नै जायगाफोरखौ एसे नायथिंनोबा लोगोफोर नै बिसोर बयबो बर'फोर गोजा गोसोम नुखाजोब्बाय बयखौबो नै नामा दिग्रायसा होनो बेना भक्त हाज'वारि बिजय बेना राकेश बर' ओइ बे गस्ला गोथां गाननाय ना माबा बिनि नामा बिसिसर बसुमतारी सिनायै जानो हानाय बयबो मानसिफोरा सोरबा नै बिथाङा गोमसार बसुमतारी गोमसार बर' सरि गोमसार बर' बेनि नामा ओमफ्राय बियो बाक्सानि ओइ नै ओइ गस्ला गुफुर गाननाया बियो माबा बाक्सानि ओमफ्राय नै बे जाबाय जोंनि सनितपुरनिनो स' नै जोङो गासै 21 दङ आरो नैजिसो नै बिथाङा मेंजोब्बाय महर मोखां गासिबो साफा जाजोबलायबाय एबार अबस्थायानो गैला गुफुरल' गोजा जाजोब्बाय मानसिफोरानो खुगायाथ' सिनोनो हाला लोगोफोर बाला हाबनाय मानाय मेगनाथ' गोजा जाजोब्बाय जोंखौ बिथिं चेक खालामबाथाय माबा पजिटिभसो मोनसैना ना नेगेटिभसो मोनसैथाय मिथिया दा हाबनायनि सिगाङाव आसाम भबनाव हाबनायनि सिगाङाव टेस्टसो खालामगोन ना मायोथाय जों मिथिया आरो स' बे लोगोफोर गारिया नै बेथ' माबासो बाइपास रड यानिखि साइडनि रडसो होमब्लाबो जोबोद गारि खारो बिथिं नाथाय मेन रडआथ' नै गोजौथिंसो नालाय नाहरनै ओइ गोजौथिंसो मेन रडआ बिथिंथ' नायजाखाया जोबोद माबाखा मा होनोमोनलाय गारि ट्राफिक ओमफ्राय नै बेफोरथ' बाइपास रड जेनेबा नै जोंबायदि फैग्रा मानसिबो दङ बेलेग मानसिबो नै स' माने बे लकडाउननि थाखाय बयबो जोबोद खस्थ' मोनो आरो दा बिनि गेजेराव जोंबो खस्थ' मोनजोब्बाय नै दैयानो गैलाय लांला साइकेलखौ जोङो बयबो न'निफ्राय फैसा बिहरनानै गोदान लाना फैदोंमोन आरो दा जों साइकेलजों थांगोन होननानै बेनिखायनो दा जोंनि बड'लेण्डनि मानसिफोरा बा बिटिसिनि मानसिफोरा बा जोंनि सनितपुरनि मानसिफोरा बयबो होनदों आरो ना बिसोरो आसाम भबनाव थानानै जेनेबा सरकारनि सुबिदा लानानै फैयो होनना बुंदों जों थागोन थानायालाय जों रावनिबो खोथा दाना जों थागोन थानानै ओमफ्राय जुदि सुबिदाखौ होनो हायाबा जों साननैहालागै सानथामहालागै नेगोन ओमफ्राय नायगोन ओमफ्राय जुदि सुबिदाखौ होनो हायाबा जों माने लास्ट अपसनाव जों आरो साइकेलजोंनो थांगोन होननानै डिसिसन लाना दंखायो आरो बयबो जों इयो सासे सानैल' डिसिसन लानाय खोथा नङा आरो जों बयबो डिसिसन लादों स' लोगोफोर जों बेबायदि लाइफ देखायनायखाय नोंसोरो मोजांसो मोनखो ना गाज्रिसो मोनखो आंथ' जेबो मिथियाखै खिन्थु प्लिज जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो जाहाथे शेयार खालामना हो जाहाथे जोंनि बयबो मानसिफोरा मिथिजोबो जे जोङो बेफोरबायदि जायगायाव दं होननानै जों माने रावखौबो थाखोमानानै रावखौबो देखाय बेबायदि जों माने थांनो नाजाया जे नोंसोरबो बयबो मिथिजोब जों मायाव दं मा दं जोंबोथ' बर'नि फिसा नालाय नोंसोरबो बयबो सानो खोमादां बा मारै दं मोनजादों ना मोनलोंदों ना दा जोंहाबो न'खर दं बिमा बिफा दङ बिदा फंबाय हिन्जाव दङ बयहाबो बेनिखायनो माने बयबो न'खरनि फारसे जोबोद सानो दा बेनिखायनो लास्ट अपसनाव जों बेफोर साननानै माने न'सिम मोजाङैनो मोनहैगोन इसोरनि अननायाव साननानै जों माने ओंखारबोनाय जादों दा प्लिज लोगोफोर नोंसोरथ' जोंखौ मददथ' 100% खालामनो हाखाया नाथाय नोंसोरो मोनसेल' खामानि मावनो हायो जेनेबा जा जोङो बोर बिना होनो हायो बा इसोरनिसिम
आर'ज गाबनानै होनो हायो जाहाथे जोंखौ मोजाङै मोनहैनो हागोन होननानै जों गावनि न'सिम थांनो हागोन होननानै गावनि हादोरसिम बेबायदि नोंसोरो बयबो जोंनि थाखाय आर'ज गाबना होनो हायो। स' लोगोफोर नोंसोर जुदि एसेबाबो जोंनि सायाव अननाय दङबा नोंसोरो बयबो जोंनि थाखाय एसे आर'ज गाबना होदो प्लिज लोगोफोर जाहाथे जोङो मोजाङैनो न'आव मोनहैयो। नै बे बिथाङा गेजेराव जिरायनाया आंनिनो फंबाय बेनि नामा होनो कल'राम बसुमतारी। बेना बैसोआबो बारा नङा, बेना जास्ट 18 इयार्स अल्ड जाबाय आरो। बियो माबानि सनितपुरनि दालांगुरि गामिनि, नामा बेना रामसिं बसुमतारी होनो। बेनिबो फिसाला दङ। फिसाला माने फैसा खामायगोन साननानै माने बिसोरो फैदोंमोन बायजोआव गुबुन हादोराव। दा स' बिसोरो माने बेफोरबायदि लकडाउननि थाखाय फैसा थाखा खामायनो हायाखै आरो न'खराव माने जोबोद प्रब्लेम जानायनि थाखाय बिसोर माने आरोबाव न'आव थांफिननो होननानै थिरां लादों। नै आंबो देखायोमोन ना रामसिं बसुमतारी होननाय, बेनि फिसालाया बेनो, बेनि नामखौ सिडि होनना बुङो, सिडि बसुमतारी। स' लोगोफोर आंथ' जेबो इउटुबारबो नङा आरो बारा स्मार्टबो नङा, बेनिखायनो बुंनोबो रोंलायलाङा। नाथाय जोंखौ शेयार खालाम होनना बुङो। एसे भिडिअ हगार होमबासो नोंसोरनि आपडेटखौ मोनबाय थागोन होनना बुङो। बेनिखायनो माने आं बेफोरबायदि बुंनानै हगारदों बा भिडिअ क्लिप खालामना हगारदों, लाइभ हगारदों। स' नोंसोरो हाजासे जोंखौ मदद होनो नाजा लोगोफोर। सोरबा आंनि एकाउन्ट नाम्बारखौ फेसबुकाव बिदिनो होना दोनखादो। सोरबाफोर जुदि जोंनि अननाय दङबा जोंनि सायाव हेल्प खालामहरनो हागोन। आरो जों रावनिफ्रायबो जेनेबा बिना लाया, रावखौबो दाबियाबो बुङाबो। नाथाय जायहा जोंनि सायाव अननाय दङ, एसे एनै मदद होनो गोसो दङ, बिसोर होजागोन। दा बिदिनो होबाय, गोबां मानसियानो होबाय जोंनो बिदिनो। दा जोंनो बेफोरबायदि होनाय फैसाया जोंनाव जेनेबा एसे एनै जानो थाखाय खामानि जोबोद सोलिदो आरो जोबोद हेल्प जादों जोंनि थाखाय। नोंसोरनि एसे एनैयानो जोंनि जोबोद हेल्प जायो लोगोफोर। दा नोंसोरबो मिथियो जानो हानाय। स' लोगोफोर इयाव पामचार जानायखौ बानायगासिनो दङ, जागोन ना जायाखै नायनोसै। जोबोद गाज्रि जादों कारआ। पामचार जादों, जों पाम्प लाबोदों, सलिउसन सब गासैबो जों माने जगारखौ लाखाजोबदों। ओइ जायाखै नामा दाबो? आरोबाव सु हाबदोंमोन? आया मोनबैसे जाखो? ओमफ्राय इ जाजोब्बाय दा? ओमफ्राय दंना गैबावला? माबाया ओइ बे बाथाब मा होनो बेखौ पाकेटि लाबोखायाखैमोन जोङो। माखो? ओइ बेखौ खैथा थायो? दंमोनथ', ओमफ्राय मोनबैसे इउज जाखो? मिथिया, मोनब्रैल'सो इउज जागोन जाबा। ओइलाय मोनसे दंबावोना नै। बेखौ होला। होमबालाय बेखौ दोनदो, बेगाव दोनफिनदो। खामानि होगोन ना बे। ओमफ्राय बारा जिं थांनाङालै। जानो गोनांबा जाखायोना आरो जिंजों सिगांजों खुनु खोथा गैया। स' लोगोफोर बेटारियाबो बारा चार्ज गैया जोंना, बेनिखायनो दोनथ'नोसै नामा? उनाव आसाम भबनाव नुयोबा आं मोनसे भिडिअ बिदिनो लाइभ हगारगोन। नोंथांमोनहा जुदि नायनो खुसि दंबा दाहाय बेलासियालागै नुगोन। स' लोगोफोर बाय बाय, टेक केयार, दोनथ'नोसै। दे होमबा दोनथ'नोसै लोगोफोर, बाय।